5 सेप्टेम्बर 2023 मायथाइ आरो बियो भारतनि जारिमिनाव थांनाय 1962 मायथाइनि 5 सेप्टेम्बरनिफ्राय दिनैसिमहालागै फोरोंगिरिफोरनि सान एबा टीचार्स डे हिसाबै फालिबोदों आरो बे टीचार्स डेनि सानाव साफ्रोम फोरोंगिरि जायफ्रा जोंनि स्टुडेन्टफोरखौ फोरोंनायजों लोगोसे मानब सम्पद दानायाव गियान होनायाव आखल आखु दानायाव जाय फोरोंगिरिफोरा गावखौनो बाउसोमदों सासे सुबुं हिसाबै सासे मानसिखौ दानायाव गठन खालामनायाव फोरोंगिरिफोरनि जथेस्थखिनि बाउसोमनाय एबा बिहोमा थायो। ओंखायनो जाय सुबुंफोरा जोंखौ समाजाव मानसि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनो गियान फोरोंलांबाय, नागरिक हिसाबै थांना थानायाव दानि मुगायाव मा सोलोंनो गोनां बेखौ फोरोंलांबाय, बिथां फोरोंगुरु एबा फोरोंगिरिफोरखौ आङो दिनैनि सानाव मान बाउदों, हामग्लायनाय होदों आरो जाय सुबुंफोरा जोंखौ फोरोंनायाव बेक्ति हिसाबै बिबान लालांदोंमोन, जायफ्रा दिनै रुंसारि जाबाय बिथांमोनखौ आङो सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जिउआ थानो हायो बिनि थाखाय आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो जायफ्रा दिनै फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दं बिथांमोननि गोग्गो देहा, गोग्गो न'खर आरो मानसि हिसाबै जाहाथे मोजाङै थांना थानो हायो बिनि थाखाय आङो साफ्रोमनिसिम आङो आफा इसोरनियाव आङो आर'ज खालामदों आरो दिनैनि बे गेदेरथार सानाव Btr सरकारनिफ्राय साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनो मोनसे मान बाउनाय, मान बिलाइ हिसाबै जोंनो दैथायनो हरदोंमोन आरो जों बेखौ दिनै बिहुराम बर' गोजौ फरायसालि बे बर' मिडियाम स्कुल बेयाव फैनानै बिथांमोननि स्कुलनि फोरोंगिरि फोरखौ मान बाउनाय जेरावहायनोखि फरायसाफोरा दिनै खालामबाय थादों बेवहाय बाहागो लाफानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिथां फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिबुंसार बसुमतारी बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर होदों आरो गोजोननाय होदों आरो आसा खालामदों बिथांनिफ्राय जिहेतु थांनाय बोसोरफोराव बिथाङा बर' मिडियाम हिसाबै पियरलि बर' मिडियाम बेवहाय बर' स्टुडेन्टफोरखौ मेट्रिक थाखोआव गोबां मोजां फिथाइ थायनो थाखाय बिथाङा जथेस्थखिनि अहरह सेस्था खालामदों आरो दिनै बिथांनि नाजानायावनो दिनै गभर्नमेन्ट स्कुलबाबो बेवहाय बिल्डिं सिल्डिं गैयामोन, दिनै बिल्डिं जानो थांगासिनो दं। दा बिथांखौ जोङो बाख्नायनांगोन आरो बिथाङा बे ओनसोलनि गासै स्टुडेन्टफोरखौ लानानै जाहाथे भबिष्यत जाहाथे सासे बेक्ति सुबुं दानो हायो स्टुडेन्टफ्रा बिनि थाखाय जथेस्थखिनि बिथाङा खामानि मावदों, फोरोंदों, दायित्व लादों, भबिष्यत जाहाथे मोजां स्टुडेन्ट जानो हायो बिनि थाखाय बिथांखौ जोङो दिनै दोलनि जानानै बेवहाय बिथांखौ जोङो बाख्नायनाय जों होफैदों, बरायफैदों आरो बेजों लोगोसे सारा माने फोरोंगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर आरो मोजां हास्थायदों दिनैनि दिनाव जाहाथे बिथांमोनहा मोजाङै मोजां थांना थानो थाखाय जोंनो थांना थानानै जोंनि स्टुडेन्टफोरखौ सात्र साथ्रिफोरखौ जाहाथे मोजाङै मानब सम्पद दानायाव एबा गियान माने आरजिनायाव जाहाथे बिहोमा होलांबाय थानो हायो बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आङो आसा खालामबाय। 5 सेप्टेम्बर बे दिनैनि साना दुलाराय भारत नाङै फोरोंगिरिफोरखौ मान होनाय आरो मान बाउनाय बे हाबाफारिया जेरावबो सोलिदों, जादों आरो जाबाय थायो। जोंनि फरायसालियावबो बेबायदिनो बोसोरफ्रोमबो फरायसाफ्रा बे हाबाफारिनि थाखाय थागथियारि खालामनानै खुंफुंनाय जायो। बेफोरनि गेजेरजों जोंहा फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथियाव माने आवगायनो हानाय जायो आरो जोंथ' मा बुंनो, आं गाहाय फोरोंगिरि जानानै जेनेबा आंहा फोरोंगिरियानो गैया जिहेतु नै दायोथ' नैबेखिनि समाव आंहा फोरोंगिरि हिसाबै रेगुलार फोरोंगिरिया खालि सासेल' दङ, आद्रा माखासेया गासिबो पार्ट टाइमार गोजा। बेनि गेजेरजों थाग थुगहै नेरानेफोराहैब्लाबो जेरैखि जाया माने फरायसाफोरखौ
मोनसे लेभेलाव दैखांनांगोन बेखौ आङो अरायसम गोसोआव लाबाय थानानै नाजानाय खालामो आरो बेबायदिनो पार्ट टाइमारफोरनि हेफाजाबाव जोङो नैबे बोसोरनैसोआव मोजां रिजाल्ट खालामनो हानाय बादि मोनदों बेखिनि आरो दा रिजाल्ट हिसाबै जेनेबा माने आंनि मथेब्ला दासिमबो बारा गोजोनथाव जायाखै आं बेखौसो सानदों मानोना दिनैनि समाव बर' बिजोङा जिबायदि नेग्लिजेन्सआव गोग्लैबाय गथै बर' समाजानो बर' बिजोंखौ नेग्लिजेन्सआव लानाय जाफैबाय बुंनो थाङोब्ला बेयो मोनसे जोबोर दुखुनांथावना बाथ्रा दा बेखायनो जाहाथे बे मोनसे नेग्लिजेन्सिया बर' बिजोंनि सायाव थाबाय थाया आरो बर' बिजोंनि गेजेरजों जाहाथे माब्लाबा नङा माब्लाबा गोबां माने बादायारि आनजादफोराव उथ्रिहैनो हाग्रा मानसि सोरजिनो हायो नामा बे नाजानाय गोसोजों आङो अरायसम माने फरायसालिखौ दैदेननायाव साननाय हनायखौ लाफाबाय थायो नाथाय बेजों लोगोसे बुंफानो गोनां बेसो जे दासान्दिनि जि सरखारि बिथोनफोर बायदिसिना एक्टिभिटि लानो होलाबाय थानाय गोबांद्राय जाबाय बे मोनसे असुबिदा खोख्लैयो स्पेसियेलि आंनि फरायसालियाव बियो मोनसे जोबोर असुबिदा खोख्लैनाय बायदि जायो मानोना आंहा माने स्टाफ गैया मावफाग्रा जोबोर खम बे जाहोनाव माने एकाडेमिक लाइनाव जेबो माने लोब्बा गैबाङै माखासे एक्टिभिटिफोरखौ खालामफाबाय थानांगौआ खोब माने गोब्राब जाबाय थायो आरो आं बेखिनिखौनो बुंनो लुबैयो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम मेसेज आंहा बेनो मोनसे जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा गावसोरनि बे सना बायदि बैसो समखौ जाहाथे ओरैनो हगारसारनानै बेखार थांहोआ बेनि थाखाय आङो फरायसाफोरनिसिम आंनिफ्राय बेखौ बुंनो लुबैयो माबा नङा माबा रोखोमै फरायनायाव फरायसाफ्रा जाहाथे जाफुंसार जानो हागौ नामा बेखौसो नोजोर होनांगौ दिनैनि फरायसाफ्रा नाथाय बिनि सोलाय गोबां फरायसाफोरा जोंनिया माने लाइन सुट जाबाय थानायखौसो नुनो मोनो समाजाव नायोब्ला मानोना दिनैनि समाजाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा माने जौगाखां रोखोमनि सोलोंथाइ लानायनि सोलाय गुबुन आलादा रोखोमनि असामाजिक माखासे माने आयदाफ्रावसो असामाजिक होनना बुंजाथावनाय आयदाफ्रावसो बारासिन बाहागो लानो ओंखारनाय एबा इन्टारेस्ट लानायफोरखौ नुनो मोननाय बादि मोनदाङो बे आरो नाथाय दिनैनि जि सम फैदों बे समा एखेबारे गोरलै नंथारला जायफोर फरायसा जानानै दं बिथांमोना गोब्राबथि माने माखासे बिथिंफोरखौ मोनदांदोंना मोनदाङाखै आं मिथिया नाथाय गोब्राबथिया हले एखेबारे गोबाब माने गोब्रायै जाना फैबाय आरो बेबायदि नाथाय गोसो थायोब्ला सोलोंनाया जेब्लाबो जाफुंसारो